गिबिसिन सारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं दिनै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे मादार्स डे जों लोगोसे जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरि बिमाफोर दङ बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर मान गोनां अनसुलि बिमाफोर दङ, साफ्रोम बिमाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै जासिहरबाय। आरो दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव स्पेशली आं दिनै वेलकाम खालामो। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मादार्स डे जों लोगोसे with my small knowledge बिमाफोरनिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्राफोर आं दिनै लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो नायखांनायनि उनाव सासे मोजां बिमा जानांगौनि थाखाय, सासे मोजां ख्रिस्टियान मादार जानांगौनि थाखाय लाब, सहाय, मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, नोंथांमोननिसिम दिनैनि बे मादार्स डे जों लोगोसे बे मोनसे बाथ्रानि गेजेरजोंनो दिनैनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। तो बेनो जादों सोरखौ मोजां बिमा बुङो ना? To whom call a good mother? सोरखौ मोजां बिमा बुङो? बेनि सायावनो अनजाग्राफोर फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। अब्ला बे समाव dear mothers ना, आं सानो आरो आं बेखौनो मिजिंथियो जोंनि जेसेबांनाखि बिमाफोर दङ बयबो लुबैयो सासे मोजां बिमा जानो थाखाय। आरो बेनि सिगां जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा दिनैनि बे दिनजों लोगोसे आं बेखौनो दिनै सिरि मोनहोनो गोसो जादों बा थुलुंगा होनोबो दिनै गोसो जादों। आं सासे मोजां ख्रिस्टियान बिमा जानो हादोंना हायाखै, आरो आंनाव सासे मोजां ख्रिस्टियान बिमानि गुनफोर ना, बेबायदि नलेजफोर दंना गैया, बेखौ दिनै आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों मोनदांहोनो बा थुलुंगा होनो थाखाय आङो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि बिमाफ्रा जेसेबां दिनसिम बे संसाराव थांनानै थागोन एसे दिनसिम सासे मोजां बिमा जानानै थांनानै थानो नांथारगोन। अब्लासो नोंथाङा थैनानै थांनायनि उनावबो उमुगनि बिमाया, जोंनि बिमाया, आंनि बिमाया, आमोखानि बिमाया इनायनो मोजांथारमोन होननानै बेबायदि नाम थालांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ओंखायनो जोंनि जेसेबांनाखि बिमाफोर दङ, जेसे गोबाव थांनानै थागोन बे संसाराव मोजां बिमा जानो नांथारगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव बाइबेलाव मा गुनफोर होदों सासे मोजां बिमा जानांगौनि थाखाय, आरो बाइबेलाव मा बुंदों, अब्ला बे समाव नोंथांमोनजों आङो शेयार खालामनि। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे खोनासंलांगोन। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंनि लोगो बिमा लोगोनोबो बे भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावदों। बाइबेलाव बुंदों ना, आरो बाइबेला जोंनो फोरोङो सासे मोजां बिमानि सोमोन्दै ना। सासे मोजां बिमानि गुनफ्रा जाबाय, खोनासंबानो जाबाय ना, गियानि। नाम्बार वानावनो सासे मोजां बिमानि गुनानो जाहैबाय गियानि। नाम्बार टु, अनसुलि। नाम्बार थ्रि, खस्थ' खालामग्रा। नाम्बार फोर, डेडिकेटेड टु हार फेमिलि हम। गावनि नखरनि थाखाय गावखौ बावसोमग्रा, बोलि होग्रा। अनजाग्राफोर, आरो बेल' नङा, नखराव जेरैबायदि जानांगौ बेनि फुंखा आरो नखराव बोलो होग्रा। नाम्बार सेभेन, इसोर गिग्रा, फोथायग्रा।
तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर dear mothers especially नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामदों जे सासे मोजां ख्रिस्टियान बिमानि गुनफ्रा दिनै बेनो जाबाय गियानि सासे मोजां बिमानाव गियान थायो आरो दिनै बेल' नङा सासे मोजां बिमाया अनसुलि सासे मोजां बिमाया खस्थ' खालामग्रा आरो सासे मोजां बिमाया गावनि नखरनि थाखाय गावखौ बावसोमनो हाग्रा आरो दिनै बेल' नङा सासे मोजां ख्रिस्टियान बिमाया नखराव जेरैबायदि जानांगौ बेनि फुंखा आरो मा नखराव बोलो होग्रा आरो दिनै बेल' नंबावा सासे मोजां ख्रिस्टियान बिमाया इसोर गिग्रा आरो फोथायग्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सासे मोजां ख्रिस्टियान बिमानाव बे गुनफ्रा दिनै थायो आरो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो माखासे पइन्टआव थांनायनि सिगां आरोबाव मोनथामसो बाइबेल सिरिफोर दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे आंनि अनसुलि बिमाफोरनो आङो फरायनानै बे समाव खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय बा आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं फरायनानै बे समाव खोनासंहोनि बोसोन बिजाब 37 बालाबनि 10 सिरि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बिमाफोरनि सोमोन्दै मा बुंदों ना बोसोन बिजाब 37 बालाबनि 10 सिरियाव बेबायदि बुंदों बेनि खुगानिफ्राय गियानि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो सोरनिफ्राय सासे मोजां बिमानिफ्राय सासे मोजां इसोर गिग्रा ख्रिस्टियान बिमानिफ्राय मा बाथ्रा ओंखारोनो बेनि खुगानिफ्राय गियानि रैसुमै बाथ्राफोर दिनै ओंखारो होननानै बाइबेला मिथिहोदों नाथाय दिनैनि मुगायाव दुखुनांथाव अनजाग्राफोर बेबायदि बिमाफोरखौ जों दिनै नुनो मोनदों गावनि फिसायनि सायाव मोजां बाथ्रा दिनै बुङा गावनि फिसायनि सायाव गावनि गथायफोरनि सायावबो गावनि फिसाफोरनि सायावबो मा मोजां बाथ्राफोर दिनै बाहाया आरो एसे रागा जोंलायनाय जायोब्ला आरो बाथ्राफ्रानो खोनासंजाबावलिया इनायनि दुखुनांथाव अब्ला बेबायदिखौ जोङो माब्रै सासे मोजां बिमा दिनै बुंनो हागोन नाथाय बाइबेला बेखौसो फोरोंबाय जे बेनि खुगानिफ्राय गियानि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो होननानै बुंदों बेबायदिखौसो सासे मोजां ख्रिस्टियान बिमा बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बोसोन बिजाब 14 बालाबनि 1 सिरियाव मा बुंबावदों गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो आमथाय आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना हिन्जाव मानेथ' नखरनिनो बिमा ना बे बिमाया बा जाय हिन्जावा ना आखल गोनां बिथांमोन बादि बिमाया नखरखौ मा खालामो फेदेरलाङो होननानै बाइबेला मिथिहोदों नाथाय आखल गैयै हिन्जावा अर्थात आखल गैयै बिमाया गियानानो गैखाला नालाय आखलानो गैखाया नालाय मा जानोसैनो नखरखौ संहार खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि समस्या बेबायदि अबस्थानि गेजेरजों जोङो सासे मोजां बिमाखौ जोङो सिनायनो मिथिनो हायो अब्ला बे समाव आरोबाव नोंथांमोननो फरायनानै आं खोनासंहोबावनि बोसोन बिजाब 37 बालाबनि 27 सिरियाव मा बुंबावदों बेयाव बेबायदि बुंबावदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो नखरखौ बेङो सोर सासे मोजां बिमाया सासे मोजां ख्रिस्टियान बिमाया सासे मोजां आखल गोनां बिमाया मा जायोनो अरायबो खामानियाव नांथाबबाय थायो ओरैनो थाया आरो मा नखरखौ बेङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर especially their mothers जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों आरो मिथिहोदों सासे मोजां हिन्जावनि सायाव बा सासे मोजां बिमानि सायावहाय ना सासे मोजां ख्रिस्टियान बिमा जानांगौब्ला सासे मोजां हिन्जाव जानांगौब्ला मा गुनफोर मा आखल आखुफोर
दिनै थानो नांगौ बेखौ दिनै जोंनो मिथिहोबाय अब्ला बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों बे बाथ्राफोरनि गेजेरजों जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ जायफोर दा बिमाफ्रा नायसनदोंब्ला बा नायबाबायदोंब्ला फै जों गावखौ आन्दाज खालामनि बेबायदि गुनफ्रा आंनियाव दंना गैया आं सासे बिमा जानानै आं सासे ख्रिस्टियान बिमा जानानै बेबायदि गुनफ्रा थाब्लासो नोंथाङा मानसिजोंबो सासे मोजां बिमा गनायथि हामजाजानाय नोंथाङा मोनगोन आरो सोरगोआव थानाय आफा इसोरजोंबो नोंथाङा मा नाजावजागोन जे सासे मोजां बिमा होननानै अब्ला बे समाव अनजाग्राफोर आरोबाव नोंथांमोननिसिम माखासे मोनब्रैसो पइन्टफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो आं सानबावदों सासे मोजां बिमानि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों आं बे समाव नोंथांमोनजों शेयार खालामबावनि नाम्बार 1 she fears and honors God सोर सासे मोजां बिमाया इसोरखौ गियो आरो इसोरखौ मान होयो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेखौ मोननो हागोन आरोबाव Proverbs chapter 31 verse 30 गोथार बाइबेलनि बोसोन बिजाब 31 बालाबनि 30 सिरियाव मा नायनो मोजाङाव सोलायनाय दं ओमफ्राय मा समायनायाव रहायलांनाय दं नाथाय जाय हिनजावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो मोनथिबायना मोजां बिमाया मा इसोरखौ गियो आरो मान होयो अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनाव बा जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा बेबादि गुननि बिमा जानो नांथारगोन आरोबाव नाम्बार 2 पइन्ट ना she teach her children good ways ना मा मोजां बिमाया गावनि गथ'फोरनो मोजां लामाफोरखौ फोरोङो आरो दिन्थिनानै होयो होनना बुंदों सासे मोजां बिमाफ्रा गावनि फिसाफोरनो माबोरै थांनानै थानांगौ संसाराव मा खामानि मावनो नांगौ बेखौ सासे मोजां बिमाया गावनि फिसाफोरनो फोरोङो बे समाव आं फरायनानै खोनासंबावनि बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाब 22 बालाबनि 6 सिरियाव बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन बेफोर सोर फोरोंनो हायो सासे मोजां बिमाफ्रासो सासे मोजां ख्रिस्टियान बिमाफ्रासो बे बाथ्राफोरखौ बेफोरखौ गावनि फिसानो फोरोंनो हागोन नाथाय दिनैनि मुगायाव जोंनि बिमाफ्रा सोर साफिया गावनि फिसाफोरखौ इसोरगिनो फोरोंदों माबोरै थांनानै थानांगौ बे संसाराव बेखौ फोरोंदों फै जोङो मिथिनानै लानि आरो जुदि फोरोङाखैब्ला मा जागोन जोंनि फिसाफ्रा मोजां लामायाव बा गाहामै संसाराव थांनानै थानो हाथारनाय नङा अनजाग्रा डियार भिउवार्स अनजाग्रा आंनि बिमाफोर अब्ला बे समाव नाम्बार 3 पइन्ट आरोबाव नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जाबावदों she shows love patience and kindness सासे मोजां बिमाया अननाय दिन्थियो धैर्यखौ दिन्थियो आरो सासे मोजां बिमाया बेबायदि गोसो गुवारनि मानसि सासे मोजां बिमाया बेबायदि अनसुलि आरो गोसो गुवारनि मानसि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 13 बालाबनि 4 सिरियाव बुंदों 1 Corinthians chapter 13 verse 4 आवहाय बेबायदि बुंदों अननाया सैथोयै अननाया रैसुमै अननाया मेगन साया देरगाया एबा दुगा जाया ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों सासे जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा बेबायदि दिनै जानो नांगौ दिनैनि बे मुगायाव जोबथा पइन्ट थ' बेनो जाहैबाय she speaks with wisdom her words build up rather than tear down मिथिबायना मा बुंबावनो सासे मोजां ख्रिस्टियान बिमाया मा होननानै बुंदों गियाननि बाथ्रा बुङो सासे मोजां बिमाया गियाननि बाथ्रा बुङो आरो बियो मा लुखांनायनि जायगायाव सिफायनायनि बाथ्रा दिनै बियो बुङा बियो अरायबो मा लुखांनायनि न'खरखौ लुखांनायनि मानसिफोरखौ मोजाङाव दिखोनायनि मानसिफोरखौ मोजां जानायनिसो दिनै बाथ्रा बुङो
अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेखौ जों फरायनानै खोनासंहोनि आरोबाव बोसोन बिजाब 37 बालाबनि 22 सिरि द' एसे गिबियाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोखाबाय मा बेनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो होननानै बुंदों सोरनिफ्राय सासे मोजां बिमानिफ्राय सासे मोजां इसोर गिग्रा ख्रिस्टियान बिमानिफ्राय मा बेनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो होननानै बुंदों थ' dear viewers अनजाग्रा आंनि बिमाफोर बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राफोरखौ बे मादार्स डेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि बिमाफोर दङ आंनि भिडिअखौ नायग्रा बिमाफोर दङ नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो दिनै थुलुंगा होयो आरो सिरि मोनहोयो फोरबोनि बाथ्राफोरजों फै जोङो संसाराव थांनानै थासान्दि साफा साफा ना साफा साफा जोङो सासे मोजां बिमा जोङो जानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' सोरगोआव थानाय आफा इसोराबो नोंखौ हामजायो नाजावो सासे ना मोजां बिमा होननानै a good mother होननानै आरो संसाराव थानाय मानसिफ्राबो जेन' नोंखौहाय मा मोजां मोनो सासे good mother सासे मोजां बिमा होननानै थ' बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर हामबायसै आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राफोरखौ सासे ख्रिस्टियान बिमाया मा रोखोम जानो नांगौ बेखौ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे मादार्स डेनि गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय